Group G na? Are you ready? Question is बे नील आर्मस्ट्रंगआ बबे मायथाइयाव अखाफोराव आगान हैजेनदोंमोन? मायथाइखौ होननो हाबाबो जाबाय, अक्ट'खौ होननो हायाबाबो दे, मायथाइया मिलायबानो जासिगोन बे। आं मायथाइखौसो सोंनाय जाखाबाय। बबे इं मायथाइयाव अखाफोराव आगान हैनो थाङामोन? दे हायोना हाया? होननायदो दे। जायो खोमा। 64 मानि? इं मायथाइ? 64 इं मायथाइनि बुधबार बारायनि बेलासि 4 रिंगायाव सौहैदोंमोन। बेखौ नङा, नोङो रं बुजिबाय। माने नील आर्मस्ट्रंआ अखाफोराव थांखांबाय मानसियानो। मिथिबाय? बियो माला थाङामोन बेखौसो होनदां। दे दानिया नेक्स्ट कुइसन पास टु ग्रुप मा जाखो? ए बि सि डि इ नोंसिनाव थांबाय, खनसायमोनाव थांबाय। दे नोंसोर ज' जानानै फिननाय होलायदो। खनसाय हाया? दे कुइसन गोस टु एफ। एफ नाव हरदो। बबे मायथाइयाव नील आर्मस्ट्रंआ थाङामोन अखाफोराव? 74 मोनदांलै। मेलेमखौ उनहरदो एसे। 2023 नो रं आन्सार। ग्रुप ए आव थांबाय दाना। ए आव थांबाय। नील आर्मस्ट्रंआ माला थाङामोन अखाफोराव? 1965 इं मायथाइनि 2 जुलाइआव। रं। goes to pass to group B. 1969 इं मायथाइनि 2 जुलाइआव। गुड राइट एन्सार। आखाइ खबनानै 1969 मायथाइनि 20 जुलाइआव थांदों, ओमफ्राय 21 आव फैफिनो अखा मोनबाय। डाइरेक्ट कुइसन गोस टु ग्रुप इ। दानिया दानि भारतनि गाहाय मन्थ्रिनि मुङा मा? बै भारतनि जोंनि भारतनि फिसाखौ भारतनि गाहाय मन्थ्रिनि मुङा मा? हेमन्त बिश्व शर्मा। रं। कुइसन गोस टु ग्रुप एफ। बावबाय कुइसना? जोंनि दानि सोलिफु भारतनि गाहाय मन्थ्रिनि मुङा मा? भारत हादरनि। रं एन्सार। दानिया कुइसन पास टु ग्रुप ए। दानि भारत हादरनि गाहाय मन्थ्रिनि मुङा मा? नरेन्द्र मोदी। बास गुड एन्सार। ग्रुप एफ ना? रेडि? सोनाब बंग एबा वेस्ट बेंगल होनो ना? सोनाब बंग रायजोनि राजथावनिया मा? राजथावनि मुङा? सोनाब बंग। सोनाब बंगनि राजथावनिया? बिसोर डाइरेक्ट कुइसनमोन। दे हालाबा फार्स्ट नुदो। दे सोनाब बंगनि राजथावनिया मा? हालाबा फार्स्ट नुदो। तामिलनाडु। रं एन्सार। कुइसन फार्स्ट टु ग्रुप बी। सोनाब बंगनि राजथावनिया? रं एन्सार। ग्रुप सी? कलकाता। राइट। सोनाब बंगनि राजथावनिया कलकाता।